to sanan jan do bongni sari boy কিন্তু যে ইনসিডেন্ট নং মানি আবো তো বেলাইকে হামলে আইছি এ সুংরো ফাই সাইমা ফাইকা যে ও আমু হাই যে সামুসিদ্রা খাইনা রক বনি পুলিশনি বিসিংগো পনো বরনো তাও বরক সাসপেন্স খাইজাক ओमफ्राय खोनासंनायनि बिसिङाव बरफ पुलिस रिमान्ड थुनायनि सायाव ओमफ्राय दाबो जे थांनाय बरमाव जों किफिल तो तुइ मालिया हाइपानो दाबो जे बिनि फेमिलिनो चलना बागै ताम ताम नां तंबोनि आबरक बेबाग न जों सालायखा ओमफ्राय बबो सुनो एनसुरेन्स रिखा जे खलाय दिनाय दाबोनि जे जों तिनि आरो थांनाय कक सामानि साइमाखा जे बंनि जे थिनायनि बं संसाराव लोन छिमिसि कायथामना दं बन्धन एरपरे एसएसजी ঠিক আছে সাথী ओमफ्राय बंनि अल लोन छिमिसि बंनि প্রায় মাসো 10 থেকে 12,000 রাং বায়ু ओमफ्राय आबो तो बरक बाहायके सुनाय ते आबन बादे बरक सानानि आबरक फन करै ओमफ्राय तिनि र फाइ एसडिबो कक साइ मोटामुटी जों गाहाम न डिसकास खेलायगा ओमफ्राय बसाव जे गबेन हयते दाक्तिन एकदम इमिडिएट न बनो कायसा जब रिवि दिनाय हिनाय तिनि फेमिलि चलना बागै ओमफ्राय जों तेबो कक राखाय साका जों खोनामानि के तामहिन जे ओ जे ताबो कामो हाय जे खलाय दंजानाय रक जेरो जे ओदिनो उसी ते सब इंस्पेक्टर ते राजकुमार बरक माने गोबां मा तरफ থেকে बा बेंक থেকে माने जे ताकबुनि जे थिनेन फेमिलि रंनो केस उइथड्र खायनान बागे आम हागे ट्राय खायदो होनै गेसुं बाइक थां थं थंगाय साका आम हाय जदि गतना हागाय जों ममन बाजान बरक थाना सबाय रिनाय उसन गाय सुं गेरो सिरि खुबलेना आम हाय जतना जदि थागाय जों थाना सबाय बखक बेरिनाय अकक बनो आं बाय थां थाका जाय आबनो ताबुक सिनेरनि सिनि वाइटिं वारियास दङ दिब्लाबि वारियास दङ बरक আপডেট নাই তংথুন বং আ জাগাও নগো থাঙ্গৈ বরক তো যে থিনেনি পরিবারক বরক তো আসুক সিয়া বং রাংকিসা মিসারি ওই ঠক বন মানো আবো হাইকে जों तिनि साइक्लां खासिनि वादे सकनो बरक सालावसे थांगै आपडेट नानाय बं न के फायाति रांनि लुबदा फुनुपाय केस रसाय दाना फाय आमो हायरक जदि साकाय डाइरेक्ट जों बरक बाय कन्ट्राक्ट खादिने साइक्लां जाक जदि आमो हाय बरक जदि फाय मानजाक फायकाय सिनिकाय जों बं न बेरे हायरि हायसि बं न जों हायरि हायसि आइनो जे तंमानि जों आबो न खलायनाय गेसो आबनो जों जे थिनेन बागै जों दुख नांगोनो जों ब जे थिथांगा जों बनो तो किफिल तुइमालिया आबनो जों बेलाय खा खामायसि ते आबनो जों सानामु जोंगो जोंनादि आमो हायके जदि जों आथानिसि जों संगा कमुगि जों मतिप्रारा जवो जों आमो हाय जदि जों टक थालाय चिनि बिसिङो जों बथालाय तो हागाय आबरक बेलायके चाहेसि आमो हायरंनो जों मा मोथागनाय जों आबो मोथांनान ट्राय मा खायनाय जों आबो हायरक जदि उङै तो हागाय जों पाल बासावै जों आबो हायरंनो मा का सुनायसि बतिनि राबा दा खय तंका राबा सिद दा खय तंका स्केप दा खय तंका आबो कुनै यासि आबो माजालायनाय साबा आबो आइन कानुन दङो बरक सिरिनाय ब दिसेन खानाय साबा राजमा दिसेन खानाय साबा दिनै न थानाव फाय ओ जे उसि बु फायका साबमिस्टर बु फायका बरकले साबा बुना सीसी कैमरा फुटेज दङ जों रेहाय रिहायसि ठीक मतो जास्टिस मायाखाय जों तिप्रासारक जों पुना पार्टी नङै फायतिनि जों तिप्रासानिङै खानाङै फायो जों रेहाय रेगला खायसि बंनो आसुनो बेलाय बेलाय हामबाय।